जोंनि समाजावहाय समाज बेरेखा जुवा ड्राग्स बा बायदिसिना एन्टि ससियेल एलिमेन्ट्सनि जे समस्या बे समस्याया जोंनि ओनसोल बा जोंनि खाथिनि ओनसोल जेरावबो बे दङ आरो बे जोंनि थाखाय मोनसे गिदिर मोनसे समस्या बेनि थाखाय जोङो जेब्लायबो सिन्था खालामबाय थादों बा खामानि मावबाय थादों आरो बेखौ सिन्था खालामनानैनो दुलाराय बर' फरायसा आफाद मंगलियान दालाइसाया दिनै जे प्रग्राम खालामदों फरायसाफोर लकेलनि गार्जेनफोरखौ लानानैहाय हानजा सुरनाय आरो मोनसे सावरायमेल बे हाबाफारिखौ आं लानायनि थाखाय बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावदों आरो आसा खालामदों दिनैनि जे सांग्रांथि हानजा सुरनाय आरो लोगोसे सांग्रांथि मेल बे मेलनि जुगिदि जोंनि जे उन्दै उन्दै गथ'फोर बिसोरनि गेजेराव जे बैफोर गाज्रि मुवा गाज्रि अयभास गाज्रि बेसाद गाज्रि जे जेंना बेफोरनि जे फ्राय जे गोजानाव थानांगौ बेफोरनि मेसेजआ निस्सय उन्दै उन्दै गथ'फोरनिसिम निस्सय थांगोन होननानै जों आसा खालामदों आरो फैगौ समावबो बेबायदिनो ओनसोलनि दैदेनगिरि समाजनि दैदेनगिरि बा फोरोंगिरि बिसोरनि जुगिदि बेफोरबायदिनि सायावहाय सांग्रांथि बा बेफोरनि सायावहाय जे मावनांगौ दायित्वफोर दङ बेफोर मावनांगौ दायित्वफोरखौ समाज हिसाबै बयबो आवगायबोगोन होननानै आं आसा जोंनि जेराव जे मावनांगौ दायित्व दङ बेफोरबायदि समाजनि माखासे आफादफोरजोंहाय जे मावफानानै जे माखासे जोंनि दायित्वफोर दं बेफोरखौबो जोंबो सहाय खालामबाय थागोन होननानै जोङो बुंनो सानो ना निस्सय गार्जेनल' नङा गार्जेनजों लोगोसे समाजनि सोरगिदिंनि गासिबो मानसियानो बेवहाय दायित्व दं जोंहाबो दायित्व दं नोंथांमोननि जुगिदि बा नोंथांमोनहाबो माखासे बेवहाय दायित्व दङ बे जोंनि जिहेतु मोनसे समस्या बयनिबो बबेबा मोनसे न'खरनि सोरबा सासे पेरेन्टनि गार्जेननि बिमा बिफानिल' बे समस्या नङा बे समाजनि मोनसे समस्या आरो बेवहाय जोंहा बयहाबो दायित्व दं गार्जेनजों लोगोसे गतिके बबेबा खेत्रआव जों नुदों गार्जेनफ्रा बिसोरखौहाय मोजाङै गाइड खालामनो सम मोना बा सोरबाया रोङा गतिके बेफोरखौहाय जों समाज हिसाबै जों साखाथियाव थानाय जों दैदेनगिरियानो जा बा नोंथांमोन बायदि हांबादिकानो जा बयहाबो बेवहाय दायित्व दङ गतिके आसा खालामो बैफोरखौहाय समाज हिसाबै समाजनि मोनसे समस्या हिसाबै लागोन आरो समाज हिसाबैनो जाहाथे समाधान खालामनो जाहाथे आवगायबोयो सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो A.D.C जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस A.D.C जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन A.D.C जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव A.D.C जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव